रन्जन दैमारिखौथ' आं दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा एनडिबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारनि बागै हाग्रामा महिलार सारा मा बाथ्रा फोरमायखो बा मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो फुल आपडेट मिन्थिनो मोनगोन बा बुजिनो हागोन। स' रायजोफोर जोंहा एनडिबिनि दैदेनगिरि रन्जन दैमारि सारखौहाय उदां खालामनांगौनि थाखाय हाग्रामा महिलार सार बा बिपिएफ सरकारा मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय फारसेनिफ्राय। अब्ला रायजोफोर दिनै नोंथांमोननि बायदिब्ला रन्जन दैमारि सारा उदां जानांगौनो जानाङा नोंथांमोना बिनि सिगां एडभान्सनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। जोंहा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों एनडिबिफोरनि जेंना लोगोसे रन्जन दैमारि सारनि जेंना बियो सुस्रांजानांगौमोन, नाथाय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल सरकारजों एनडिबिफोरनि जेंना सुस्रांजानायखौ जों नुनो मोनासै। थामहिनबा एनडिबिखौ जोनोम होग्रा बर' हारिखौ रैखाथि होग्रा रन्जन दैमारि सारनि बागैबो बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनासै। दा बिनि गेजेरावनो जोंहा हाग्रामा महिलार सारा बुंदोंमोन जे आं सरकाराव फैयोब्ला बा पावाराव फैयोब्ला रन्जन दैमारि सारा निश्चय उदां जागोन आरो एनडिबिफोरनि जेंनाखौ सुस्रांगोन। एनडिबिफोरनि जे नांनानै थानाय केस बेफोरखौ उदां खालामनानै होगोन होननानै हाग्रामा महिलार सारा थांनाय बिटिसि इलेक्सननि सिगां बाथ्रा बुंदोंमोन। दा नोंथांमोनानो नायबानो जाबाय जोंहा हाग्रामा महिलार सारा एनडिबिफोरनि जेंनानि बागै रन्जन दैमारि सारनि बागै मा बाथ्रा बुंखो। बे भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होबाय, लोगोसे नोंथांमोना जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेलाव थायो। बबे सुक्तियाव नुफेराखै, बबे दुनियाव बबे सुक्तियाव नुफेरा। सुक्ति खालामनायनि उनाव मानसिया जेलाव थायो। जोंथ' बेबायदि नुफेराखै, आल्फाखौ नुवाखै। सुक्तिनि सिगां बिसोर आल'सना पन्थी आल्फानि जेसेबां जेलाव दं बिसोर गासिबो गजोब्बाय। सुक्तिनि आगोलथ' गदों। दा जाय सादिन आल्फा फरेस्टफोरनि लिडारशिपआव जायफोर दं बिसोरल'सो हमजानायफ्रा गवाखै। खिन्थु आल'सना पन्थी आल्फानि जेसेबां लिडार दं केडार दं गासिबो गजोब्बाय। जोंनालाय मारैथो दाबो सुक्तिया जानानै थां दाबो मानो गदिया। रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो। आंनो बेयावबो टाइम नाङा। सुक्ति खालामबाय, दसा दं, नंगौ दसा दं, भुलखौ मावदों। खिन्थु बिसोरो दिनै आगोलाव जा मावबाय जों दिनैनिफ्राय आरो बेबायदि खामानिखौ मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबायब्रा। जोङो आरो मावला होननानै बेवहाय बिस्रा रेहाय मोननांगौब्रा। मोनो, नोंना एप्रसिंआनो गैयाबा बोरै जानो। नोंना एप्रसिंआनो गैया, नों सोरखौबा दाय होबा बोरै जानो। सुक्तिखारिफ्रा एप्रस खालामनांगोन। जोङो नंगौ जोङो ओरै भुल मावदों, आगोलाव ओरै खालामदों। खिन्थु जों दिनैनिफ्राय बेबायदि मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबाय। बिनि उनाव मा थाखो? आंहाबोथ' भुल दंमोन, आंबोथ' बेबायदि खामानि मावला होननानै सुक्ति खालामदों। बिनि थाखायथ' जेलनिफ्राय आंबो गदों, केसाबो जोबदों। दिनै आल्फा आल'सना पन्थी आल्फानि लिडारफ्रा जों आगोलाव जा मावबाय आरोबाव जों गोदानै बेबायदि मावफिनला, जोङो सान्थि थानो लुबैयो होननानै बिथांमोनाबो सुक्ति खालामबाय। बिनि थाखायनोथ' जेलनिफ्राय गजोब्बाय।